गिबियावनो बयनिसिमबो खुलुमबाय। आं बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि स्टुडेन्ट इउनियननि जेनेरेल सेक्रेटारि। जोङो दिनै मोनसे उद्देश्य लानानैहाय जोङो मोनसे क्लेरिफिकेसन दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङावहाय दिनै मोनसे मेल लिंदों। बेनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जे मैयाहाय जोङो बयबो बड'लेण्ड इउनिभार्सिटि आरो बेनि सिङाव थानाय कलेजफोर आरो जोंनि खाथियाव थानाय CIT क'क्राझार इउनिभार्सिटि आरो बायदि बायदि जोंनि कलेज इउनिभार्सिटिफोरा बाव फैनानैहाय मैयाहाय बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटनि लांगोना मोखांनिफ्राय जागायनानैहाय जोङो BTC सेक्रेटारियेटसिम मोनसे प्रटेस्ट हाबाफारि लादोंमोन। आरो बेनि टारगेटआनो जाहैबाय जे आसाम गभर्नमेन्टआ रिसेन्टलि 6था जनजातिनोहाय ST स्टेटासखौहाय बिथांमोनहा गनायथि होदों। बेनि एगेन्स्टआव जों बे रेलिखौ लादोंमोन आरो साननै सिगां जों बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि गेटनिफ्रायनो बेखौ जागायदोंमोन आरो साननै उनावहाय मैयाहाय जोङो बड'लेण्ड इउनिभार्सिटि गेटनिफ्राय BTC सेक्रेटारियेटसिम जों बेखौ लाबावदोंमोन। आरो जोंनि प्रटेस्टआ मेन उद्देश्यआनो जाहैबाय जोङो पिस सान्थि भाबै जों बिनिफ्राय हान्जा सरनानैहाय जोङो मेम'रेन्डामखौ BTC सेक्रेटारियेटआवहाय गथायहैनाय। नाथाय माखासे जोंनि स्टुडेन्टफोरनि आबेग बिथांमोननि सेन्टिमेन्टआव नांनानै बिथांमोनहा नुबाय जे जों थांग्रोमोना पुलिस प्रसासना जोंनि मेगननि सिगाङावनो गेटखौहाय फांदों। दा बे गेटखौ फांनाय लोगो लोगो नुनानैहाय बिथांमोननि सेन्टिमेन्टआवबो नांदों आरो बिथांमोनाबो सानदों जोंनिनो बे सेक्रेटारियेट जोंनिनो बे जायगा बेयावनो जोंखौहाय लाजि फोनांनाय बायदियैनो जों गेट फांनानै होबाय पुलिसफोरा। आरो बिथांमोनहा ST होनायनि सायावबो सेन्टिमेन्ट दंखायोमोन। बेखौ नुनानै बिथांमोनहा थाद'नो हायियावहाय गेटखौहाय सिफायनानै सिङाव हाबनाय जाबाय। आरो जों बिदि सिङावहाय हाबनानैहाय जेबो बायला सिला जेबो खालामनो थाखाय जोङो सानाखैमोन। नाथाय स्टुडेन्टफोरनि आबेग आरो सेन्टिमेन्ट जे जोंनि मोनखानाय थामोनथा रैखाथि आरो मर्यादा ST आवहाय गुबुन हारिनो हरबावनायखौहाय बिथांमोनहा थानो हायाखै। बिथांमोनहा बेखौ मालाबाबो गनायना लानो हाया आरो जोंबो बेखौ गनायनानै लाया। आरो मैयानि जानानै थानाय जाथायनि सायाव गोबां मानसिफ्रानो बुंदों जे बियो UPPL बा एबसुनि खालामनाय खामानि होननानैहाय। जों बेखौबो क्लेरिफिकेसन होनो सानो जे मैयाहाय जों सोरबा UPPL सोरबा एबसु सोरबा बनसु सोरबा BSU हिसाबै जों ओंखाराखै। जों बावहाय बयबो ट्राइबेल हिसाबैसो ओंखारदों। SA CC2आ जों ओंखारदों। बेवहाय बर' हारिनि आरो राभा हारिनि आरो गोबां माखासे हारिनिबो दङमोन। जोंनि बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव स्पेसियेलि मेन जोंनि स्टुडेन्टफोरानो जाबाय बर' हारि आरो राभा हारि। जों मोननैनियानो जोङो CC2आनि आन्दारावहाय जों बेखौ लिड खालामनानैहाय लांदों। आरो मानसिफोरा जे बुंबाय थादों जे UPPL एबसुनि खामानि, बे एकदम नंखाय। मानोना जों बेवहाय बयबो गासिबो आफादनिनो स्टुडेन्टफोरानो बाव थांदोंमोन। जोङो एसे जोंनि हारिखौ जोंनि मोननांगौ जोंनि मोनथाय मर्यादा आरो जों गुबुननो जे ST मर्यादा होनाय बेखौहायसो जों हेंथा होनो थाखाय थांदोंमोन। आरो जोंखौहाय बेबायदि जोंनि स्टुडेन्टफोरखौहाय बेबायदि नंखाय बानसावबाय थानायखौ जों गनायनानै लानो हायाखै। आरो जेब्ला जोंनि मेन उद्देश्यआ मेम'रेन्डाम गथायनानै जोङो फैबाय थानाय समावहाय जोंनि मानसिखौनो बुनानै गालांबावदों बलेर'निफ्राय फैनानैहाय। बिथांनि बिखा आरो हान्थु सेरावहाय जे बुनानै गालांदों जे नोंसोर प्रटेस्टआव थांदोंमोन दा होननानैहाय। बेखौबो जों मालाबाबो गनायनानै लानो हाया। जों बेखौ निन्दा खालामो। आरो जों बयबो मैयाहाय खौसेथि जानानैसो जों थांदोंमोन। आरो जों बेखौबो क्लियार होनो सानो जे जोङो सोरबा वान साइड पलिटिकेल पार्टिखौहाय जोङो बेवहाय जोङो मुदाबाद होनाखै। जोङो दानि सोलिफुबाय थानायावहाय जेसेबांखिनि MCLA EM जेसेबांखिनि केबिनेट मिनिस्टार MLA MP दङ गासैखौबो जोङो सोंखारिदों, मुदाबाद होनदों। मानोना बिथांमोनहा गासिबो सिरि जानानै थादों। बेखायनो माखासे क्लिप्सनावनो जोङो नोंथांमोननोबो देखायनो हागोन। बे क्लिप्सनि गेजेरजोंनो जे जोङो आथिखालनि गासिबो MCLA EM मन्त्रि MP जों गासिखौबो सोंखारिदों आरो बिथांमोनखौहाय जोङो मुदाबादनि मोनसे स्ल'गान होखादों। आरो बेयाव खुनु बेले बेजे साननांगौनि गैया होननानै आं दिनैहाय बेखौनो क्लेरिफिकेसन होनो सानो। जिहेतु बे समाव नोंथांमोननि फरायसाफोरनि एगेन्स्टै FIR होनाय जाबाय होननानै मिथिनो मोनदों। जों नुनो मोनदों ससियेल मिडियानि थ्रुयैहाय जे मैयानि जानाय जाथायनि सायावहाय जोंनि स्टुडेन्टफोरनि सायावहाय FIR होनाय जों मोनसे नुनो मोनदों। मैया जों मेम'रेन्डाम गथायो। जोङो जोंनि DC मेडामनिफ्राय जोङो मोननै एसुरेन्स लादों। गिबि एसुरेन्सआनो जाहैबाय
24 आवार्सनि गेजेरावनो जे आसाम गभर्नमेन्ट जोंनि 24 आवार्सनि गेजेरावनो बिटिसि गभर्नमेन्टआ जे एनअसि हरदोंमोन एसटि होनायनि थाखाय गुबुन 6था जनजातिनो बेखौहाय बोखारफिननांगौ होननानैहाय जोङो गिबि एसुरेन्स लादोंमोन आरो नैथि हिसाबै जों लादोंमोन जोंनि नैथि एसुरेन्सआव जाहैबाय जोंनि जेसेबांखिनि स्टुडेन्टफोरा एसे एनै सेन्टिमेन्टआव नांनानै जे बुख्रु बुसि खालामदों बिथांमोननि एगेन्स्टआव जेबो एफआइआर जानो मोना होननानैहाय जोङो बिथांनिफ्राय एसुरेन्स लानानै आरो बिथांनि सिगनेसारबो जों लानानै फैदों आरो जोंना बेनो क्लियार जे जोंनि स्टुडेन्टफोरनि सायाव जेबो एफआइआर जानो मोना आरो मैयानो जिहेतु जोङो एसुरेन्स आरो बिथांनिफ्रायनो सिगनेसार लानानैहाय लिरखानाय बेखौहाय बिथांमोनहा लाखिनांगौ आरो बिथांनि खोथा बायदियैनो बिथांमोननि सिगनेसार होखानाय बायदियैनो बे खामानिखौ मावनांगौ। दिन्थिनो हागोन नामा नोंथांमोना एसुरेन्सनि जिथु बाथ्रा बुंदों? जोङो मैयाहाय हनब्ले चिफ अफ बिटिसि जोङो मोनथाम मेम'रेन्डाम होदों। गिबि मेम'रेन्डामानो जाबाय चिफ मिनिस्टार अफ आसाम, नैथिया जाहैबाय ट्राइबेल एफेयार्स आरो थामथियाव जाहैबाय हनब्ले चिफ अफ बिटिसि। नैबे मेम'रेन्डामनि थ्रुयैनो बिथाङा गावनि डिसि मेडामा रिसिप्टनि सिगनेसार लिरनानै गालांबाय आरो गावनि सिगनेसारखौबो लिरनानै गालांबाय आरो बेनि नैथि पेजआवनो बिथांनिफ्राय जों मोननै एसुरेन्सबो लिरनानै लाखानाय जादों। बेयावनो जाहैबाय गिबियावनो बिथाङा लिरदों एन्सार उइथिन 24 hours regarding granting ST to 6 communities and withdraw the NOC। बिथांखौ जोङो बुंदों 24 आवार्सनि गेजेरावनो एनअसिखौ बोखारनांगौ आरो 24 आवार्सनि गेजेरावनो बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय जोङो एन्सार मोननांगौ। आरो नैथि एसुरेन्स हिसाबै जोङो मोनदों नो एफआइआर शुड बी फाइल्ड टु एनी स्टुडेन्ट। मैयानि जाथायनि सायाव खुनु स्टुडेन्टनि सायाव खुनु एफआइआर जानो मोना होननानै जोङो डिसि मेडाम बिथांनिफ्रायनो जोङो एसुरेन्सखौ लानाय जादों आरो बिथांनिबो जोङो सिगनेसारखौ लाखानाय जादों। नोंथांमोना मोनसे बाथ्राखौ सोमावसारबाय थानाय समनि गेजेराव जे 24 घन्टानि गेजेरावनो हाग्रामा महिलारिया उइथड्र खालामनांगौ। औ जोंनि मैयाहाय जे जों एसुरेन्स लादों 24 आवार्सनि गेजेराव 24 घन्टानि गेजेरावनो बिथाङा एनअसिखौ उइथड्र खालामनांगौ होननानै जोङो मोनसे एसुरेन्स लाबोदों आरो बिदि जायाब्ला जोंनि गोजौनिफ्राय सिसिटुआ आरो जेसेबांखिनि जोंनि ट्राइबेल स्टुडेन्ट बिथांमोनहा जा डिसिसन लायो बे हिसाबैनो जोङो फैबाय थानाय समावबो जोङो जोंनि मोन्थायनि थाखाय जोंनि हारिनि थाखाय जोंनि रैखाथिनि थाखाय जोंनि एसटि मर्यादानि थाखाय जोङो बयबो सोमावसारगोन आरो बे बारावहाय सोमावसारनाया बिनिफ्राय देरसिन जागोन। दा जिहेतु आसाम केबिनेटआव मैयानि एसटि 6था जनजातिनो एसटि होनाया मैयाहाय एप्रुभ जालांबाय। दा बियो दिल्लीयावहाय सहैबाय पार्लियामेन्टआवहाय। दा जोंहा जिहेतु सानै एमपि दङ जोंनि राज्य सभा आरो लक सभायावहाय बिथांमोनखौ आङो खावलायहरो जे बिथांमोनहा बेनि एगेन्स्टआवहाय गसंथानांगोन आरो बे एसटि होनायखौ बिथांमोनहाबो केन्सेल खालामनायावहाय सापर्ट होनांगोन आरो बिथांमोनहा जुदि बे खामानिखौ मावनो हायाबा जोंनि सिसिटुआ जोंनि ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा बिनि सायाव मा राहा लागोन बेयो इयुनावहाय जोङो फोरमायनाय जागोन।